रायजो राजा नोंथांमोन, थारैनो बुंनो थाङोब्ला आरोना दासिम माने जायफोर माने मानसिया बेक्तिया माने आखाइ जरा जरा सानाय, नैबे खिला खुन्थि जरा जरा सानाय, हान्थु जरा जरा सानाय, मोदोम सानाय, आलौनाय, जायफोर माने जेरै बिपि प्रेसारफ्राव माने माने लेबेल माने बेफोर माने एकदम नरमेलाव थादों आरोना जायफोर जादों माने। आरो जिथुनाखि किडनि स्टननि थाखायबो गोबां खामानि मावो। आरो बिदिनो माने डाइजेसननि थाखाय डाइजेसन माने हजम खालामनायावबो गोबां माने मदद खालामो आरो नैबे मुलिया। आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों, मानोना माने बेयो जादों एन्टि इउरिक एसिड आरोना, बिराद मोजां। माने जाय मानसिफोरा दा इउरिक एसिड नि लेभेला जायफोरना बांदों आरोना, बै मानसिफोरा बेखौ जानानै गोबां माने हामदों आरोना रायजो राजाखौ, थारैनो बुंनो थाङोब्ला। आरो बे हामनायखायनो जाय मानसिया माने जानानै मोजां मोननायखाय आरो गोबां माने बियै बियै बे मुलिखौ बिहरनानै जादों आरो गोबां बिदिनो एरलांगासिनो जागासिनो। जायफोर माने रिजाल्टआ दा बर्थमान बुंनो थाङोब्ला माने 100% बिराद मोजां मोजां रिकभारि जादों आरोना रायजो राजा। नै नोंथांमोना नायनो हागोन, नैबे मुलिया माने सावगारियावबो दंखायो। नैबे जरा जरा सानाय बे माने एन्टि इउरिक एसिड, माने स्पिसियेलि बेखौ बानायनाय जादों माने एन्टि माने इउरिक एसिडनि थाखाय। आरो नोंथांमोना मिथिखायो इउरिक एसिडनि जिथुनाखि सिमटम्स माने आखु, माने मा होनो बेखौ सिमटम्स, इंराजियाव बेखौ सिमटम्स होननानै बुङो। इउरिक एसिडनि जि सिमटम्स बियो माने आथिं जरा जरा सायो, नङा होमबा? आखाइ जरा जरा सायो, गान्थि गान्थि सायो। थ' बेखौ जानानै गोबां मानसियानो मा जादों, रिकभार जादों। आरो नैबे मुलिखौ प्लास नैबे मुलि नैबे मोननैजों जाफानांगौ आरोना। बेखौ जाफायोब्ला माने मोनसेल' खामानि मावा, बेयाव इमिउनिटि माने जिथुनाखि नोंनि देहायाव लोरबां जानाय माने सक्तिखौ इनारजिखौ बारायो आरोना। नैबे माने गोबां मोजां आरोना, खोब मोजां। आरो बेखौ जानानैनो दा गोबां जायफोर मानसिफ्रा जायै जायै मोजां मोननायखाय दा गोबां बेखौ बिनायखौ नुनो बिबाय थादों आरो बिनायखौ नुनो मोनदों, बिगासिनो दं आरो जागासिनोबो दं आरोना। थ' बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। दा गोबां अर्डार हिसाबै नै लाबोदों आं, नै बेबायदि गोबां मानसियानो जानानै मोजां मोननायखाय आङो लाबोगासिनो, होफैगासिनो। आरो जायनो जादों बेनो मोजां मोनदों आरोना। थ' बिनिखायनो आङो नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय बे भिडिअखौ लाबोबाय, जाहाथे नोंथांमोनाबो नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै जाहाथे नोंथांमोनाबो बायनानै जानो हागोन आरोना, बिनानै जानो हागोन आरो आंनाव मोननो हागोन। आरो आंखौ नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबानो बे मुलिखौ नोंथांमोना मोननो हागोन आरोना। थ' बिराद मोजां आरोना। थ' बिनि बेसेना बारा नङा। नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों सावरायोब्ला थारैनो नोंथांमोना मोनथिनो हागोन आरोना। गोजोन्थों।